घोषणा खायाको आबुनि बागै जों बेलायखै किरिमा छिनसा खा कसम खा दं थगिया दिनै पार्टिसिपेट खायबोनो मोखां समचावै जों मा दङ जों खा खालायमानि अ दिन रग राज्य सरकार जोंनो रेगुलाराइजेसन होनै घोषणा खायै जोंनो मोखां सोंरिबानो होनै किन्तु जों आमो दाबो बनुगियाखौ ताइ आबुनि बागै नों मिडियानि बिसिंतै जों कयना सरकारनि थानि त्रिपुरा सरकार बाहादुरनि थानि जों कयो दाक्तिनो जोंनो रेगुलाराइजेसन घोषणा खालायै जोंनि खापां खानो सोरांरिबानो Ini to ora sorbosika khanyani bisingma award manu seman ka song ngate norong ni buskango government thani tamo nahar mung tongnai na tamo dabi tongnai sagar আসলে সুপ্রিম কোর্টও নুকজাক দङ মানজাক দङ অধিকার যেটা সম কাজে সম বেতন কিন্তু जों সর্বশিক্ষাও চুক্তিবদ্ধ অবস্থায় फोरोंनानै थांबानो অন্যান্য রেগুলার টিচার রক বাক্সানো जों কোনো সময় জরা রক ফেলাই মুখাই जों फोरोंजागिया যেভাবে ব फोरोंका আমতি মানে অন্যান্য টিচার রক যেভাবে যে রুটিন খালাयै যে সময়নি বিসঙ্গ फोरोङो जोंबो আমতিखेनि फोरोंङैयाखै फोरोङै दङ কিন্তু তারপরে ফোনো अब कायसा जोंनि जे मानथाय अ मायाङै दंमाने फले जों आबाहाय गोबां मा जोंनि बोखाव खाको समतैजाक फनो जों जोराइरङै फोरोंतानि कुनु दिनो फनो जों निजेनो उंगो खालाया गाफिलति खालाया काजे जों मुमुजुङो कायसा शिक्षक हिसाबै गाहाम हमजांनानै आबोनो चाइतो गुनाहारैनो जों फोरोङै दङ आबोनि फल स्वरूपनो जों दिनै 5 सेप्टेम्बर हेजामारा वाटलक टु आइएस लेभेलनि प्रग्रामाव जों नुखा दिनै सर्वशिक्षा मास्टार कायसा श्री अमृत देबबर्मा चांदपुर कॉलोनी जूनियर बेसिक स्कूलनि ब 4टा सार्केलनि बिसिङाव कायसा सार्केलनि बरकाथल सार्केलनि ओङै ब कायसा बेस्ट टीचर हिसाबै दिनै एवार्ड मोनमानि आबोनि बागै जोंनि खासारांगौ जों मकल मुक्ति खालायो सरकारनि थानि जों आबोनो दाबि सानो बार जों सरकारनो अनुरोध खायो याक जुर खालायै नोंनि बिसिंतै दाक्तिखाय जोंनो जोंनि मानथाय बेरिदि कारण हाई कोर्टनि अर्डारनो बर गोबां समय सावो लैंड अफ द ल अफ द लैंड किन्तु आकक रक दाबो ग्रै आकक थाइरक जोंनि इबां काहायसिमा दंसिबो जों आबोनि बागैनो बार नोंनि बिसिंतै जों कयनाय सरकारनि थानि जोंनो दाक्तिखाय रेगुलाराइजेसन खालायै रेथुन जोंनि खापां खासारां रेथुन जों आबोनो बुंथानि दाबि खालायो